खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 फेब्रुवारि 2023 बारायजोबै शुक्रबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बिटिआरनि गासै गंब्रै जिल्लानि माखासे बारग' उन्दैफोरनि केसआ उइथड्रल जाबाय। क'क्राझाराव सा 94नि केसखौ बिजिरसालिया उदां खालामनाय जाबाय। चिरां जिल्लायाव सा 50 एक्स इन्डिभिनि केसखौ उदां खालामनाय जाबाय। बाक्सा जिल्लायाव सा 32नि केसखौ उदां खालामबाय आरो उदालगुरि जिल्लायाव सा 24नि केसखौ उदां खालामबाय। गासै दाजाबनानै सा 204 एक्स इन्डिभिनि केसखौ उइथड्र खालामनाय जाबाय। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय 6 माइल ओनसोलाव मोसौ बेदर फानग्रा सानै बिफा आरो फिसाज्लाखौ पुलिसआ एरेस्ट खालामदों। बिसोर बिफा आरो फिसाज्लाया थांनाय गोलाव समनिफ्रायनो आयेननि बेरेखा मोसौ बेदरखौ फानबोगासिनो दंमोन। हमजानाय बिफा आरो फिसाज्लानि मुङा जाबाय आब्दुल सालाम आरो मइदुल इस्लाम। लोगोसे बिसोरनिफ्राय 13 किल'ग्रामनि मोसौ बेदरबो बोखांनो हादों। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। दावराव देख्रेब नार्जारी बिथांखौ पुलिसआ हमनायनि आन्दोआव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि आखाइ दङ। मानोना बिथाङा सानसेखालि हा-हुनि बाथ्राखौ सम्पतिनि बाथ्राखौ दावराव देख्रेब नार्जारी बिथांजों गोबां सोंखारि जानानै मिथिंनिफ्राय ओंखारलांदोंमोन होननानै प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा फोरमायदों। बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। बिसोरखौ मानो जोबथेदों बेयो सरकारा मोनथिगौ। बे मोनसे कनस्पिरेसि। प्रमद बर'जों दावराव देख्रेब नार्जारीया सानसेखालि हा हुनि सम्पतिखौ लानानै मिटिं खालामदोंमोननो। बेवहाय प्रमद बर'खौ गोबां सोंखारिदों। सोंखारि जानानै प्रमद बर'आ मिटिंनिफ्राय ओंखारलांदों। बिनि बांखियावनो प्रमद बर'आ थांखिनानै दावराव देख्रेब नार्जारीखौ एरेस्ट खालामदों होननानै जों बयबो फोथायनो हादों आरोखि। दा बे सानैखौथ' जेनेबा आं मोनथिया मानि थाखाय बिस्रा मा दाय दं। बे दायखौ आं नागिरनानै मोनाखै। प्रमद बर'जों दावराव देख्रेब नार्जारीया सानसेखालि हा हुनि सम्पतिखौ लानानै मिटिं खालामदोंमोननो। बेवहाय प्रमद बर'खौ गोबां सोंखारिदों। सोंखारि जानानै प्रमद बर'आ मिटिंनिफ्राय ओंखारलांदों। बिनि बांखियावनो प्रमद बर'आ थांखिनानै दावराव देख्रेब नार्जारीखौ एरेस्ट खालामदों होननानै जों बयबो फोथायनो हादों आरोखि। दा बे सानैखौथ' जेनेबा आं मोनथिया मानि थाखाय बिस्रा मा दाय दं। बे दायखौ आं नागिरनानै मोनाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।